तो लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो निहिर प्रडाक्शनाव बरायबाय आरो लोगोसे एडभान्स रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बयनोबो जासिहरनाय जाबाय आरोना स' देग्लायनि बैसागुखौ बरायनायजों लोगोसे निहिर प्रडाक्शननि जानानै जों माने निउ मिउजिक भिडिअ रिलिज खालामनो होननानै जोङो आखायाव लादों बेनिनो माने शुटिं सोलिगासिनो आरोना गामियावनो शुटिं जागासिनो दिनै फार्स्ट डे माने शुटिं खालामनानै जोबोद मोजां मोनदों माने नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंनो नायलांबाय थादो जोंना बसायैनो केमेरामेना होखावगासिनो आसला गं सुरायलायलांदो जोङो दा मोसाखांना फैनायनि शुट लागासिनो आरोना नै आसला जोंना हिर'आ बिथाङानो आरोना हिर'आ जोंनिया वा दे लागिरा हो भाई लागिरा हो नै जोंना हिर'आ बिबो जोंना हिर'आ सानै जागोन आरोना नै आसला केमेरामेन वाव दै लोंगासिनो लकेसनखौथ' मोजांखौनो मोनदों भिडिअखौ नायनोसो लुगैबाय आङो ना शुटआवनो माने शुटिं खालामनायावनो बहुद इन्टारेस्टिं जाहादों भिडिअआथ' जोबोद इन्टारेस्टिं जाखागोन बिदिब्ला आंथ' माने नेनो हाथारला माने भिडिअखौ नायनो लुगैनाय आरोना फाग्ला दामनो रोङा र' सोरबा लिंहरबा आङो दामनो रोंनाय नङा बेफोरबायदि होननाङा जोङो बिसानावबो शुट लानो फैबावबाय ओरैनो इसेल' माने ससेल' इसानाव शुट लानानै जोङो बेलेगाव लायबावनोसै लकेसन बेलेग लकेसनाव नै जोंना बिथांमोनानो भिडिअआव नुजागोन ओमफ्राय हरैथिंजायबो दङ बैसोरो जि सान्दुखालि लेसु सिङावसो जिरायना दं जोङो ओमफ्राय नै बिथाङा दा डान्स मास्टार डान्स सिखायो बिथाङा सोरबाफोर डान्स लानो गोसो दंबाथाय बिथांजों लानो हागोन आरोना कन्टेक्ट नाम्बारखौ लानो हागोन बिथांनि जोबोद मोजां डान्स सिखायो ओमफ्राय नै बेयो रुम्बां प्रडाक्शननि डाइरेक्टर आसोला डिरेक्सन खालामो जा खस्थ' मोनबाय दिनै सान्दुं गोसायाव ओमफ्राय नै जोंना बिश्वकर्मा बाबाया केननजों जों शुट लागासिनो दा ओमफ्राय नै हिर'आ ओमफ्राय नै बै हिर'इन ओमफ्राय नैखौथ' आरो सिनायखायो आदा बिथांखौ रुम्बां प्रडाक्शनावनो दंखायो बिथाङा ओमफ्राय नै बेबो रुम्बां प्रडाक्शनावनो हिर'इन जोंना हिर' हिर'इना सानै जागोन आरोना ओमफ्राय एक्टर एक्ट्रेसफोरखौ नुनानैनो भिडिअखौ मोजां जाखागोन होनना सानखादों आङो हिट जाखागोन जानायालाय ओमफ्राय नै बिसोरो बेन्ड पार्टिया बिसोरना आरो ओमफ्राय नै हरैथिंबो मोसाग्राफोरा लाइन जाजोब्बायानो जोंना रेडि जाखाबाय ओमफ्राय दा डिरेक्सन होनाया थिग जाबाथाय जोंना जासिगोन आरो शुटआ दसेनो जोंना आर्टिस्टफोरना माने मोसानो गोरों गोजाखा ओरैनो बाङाय इसेल' सिखायबानो माने जाखायो आरोना जोंनिया बिदि बारा एसे भुल जानो नागिरा बाङा ओमफ्राय थेवब्लाबो माने मोसानायनि स्टाइलखौ सिखायनाया माने जोबोद गोनांथि आरोना मोजां जायो एसे सिखायबाथाय माने डिरेक्सन होबा मोसानायनिबो स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला जोंनि निहिर प्रडाक्शन चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय